नांगौ आंनो मानसिखौबो दानो मानो बिदि खालामनांगौ कास्टमखौ कोरियान फिल्मनि ब्लू फिल्मनि एक्टर बायदि सुयो मोजां जोंनिया दा लायगोन आरो लायाबा दरना होनसै जोङो बुख्रुबलायजोबगोन नैबेयाव मेनलि स्पेशल मोननै टपिकखौ लानानै जागोन भिडिअआ मोनसेया जाहैबाय जोंहा मानगोनां मोस्ट रेसपेक्टेड आमाइसो टाइगारा कास्टम बसुमतारी आदाखौहाय ब्लू फिल्म मास्टारजों रुजुनाय आरो मोनसेया जाहैबाय रिसेन्टलि थांनाय मोनायावसो जोंनि बर'खौनो आरो फिन एनकाउन्टार खर'आनो दाखासे गैया गावनाया गालांजोबनाय मेलेम थेलेम नोंथांमोना गोबाङा नुयोब्ला दुखु मोनगोन आरो बिथां गावजानायनि वाइफ बा बिहि हिन्जावा मा फोरमायखो गथ' सानै दंमोन उन्दै उन्दै हिन्जावसा बेखौ दिनै सोर नायगोन लोगोसे आं बैयाव थांग्रोनो सानो कास्टम बसुमतारी जाय एबसुनिफ्राय जोंहा बिपिएफआव हाबफैनाय बिथांखौ जे बुंदों जे ब्लू मास्टार कोरियाननि बायदि नुयो आमाइसो टाइगारा जायफोरा गामि गोथौ गोथौनि नायग्रा मादैमोन आनैमोन सोमोन्दो गलायनाय आबैमोन बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला देहायारि गाज्रि फिल्म बानायग्रा सावथुन बानायग्रा नैबेजों रज'दों आदा कास्टम बसुमतारीखौ थ' रुजुनाय रुजुयैया बे बिथांनि खोथा नाथाय नोंथांमोना मोनसे बाथ्रा गोसोआव दंना थांनाय समाव जेब्ला जोंहा बिटिआरनि डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी सारखौहाय मोनसे बाथ्राजों सोरबा सोरबा पस्ट होदोंमोन बे जाहैबाय गबिन्द चन्द्र बसुमतारीया हिन्जाव लानानै खारबाय दा बेखौ लानानैनो एन्टायार बिटिसिआव मोनसे माने भायलेन्स टाइप फैदों प्रेस मिट टु प्रेस मिट केस होलायनाय जादों दिनैनि दिनाव टाइगार बायदिया टाइगारखौबो बुङो नोंनि नोमफा आं बिदि बुङा नोंनि बिफा नों जायनाव दङ बैबो मोनसे समावहाय गलपारायाव अबेबा बुनानै हरजादोंनो आं दिनै बुंला नामखौबो अब्ला नोंखौबो बेयाव बुना हरजादों बिदि मालायखौ नों हिजरा लेडिस टेडिस बुंदों अब्ला मा बुंगोन नों जायनाव थायो पावारखौ मोन्दों पावारखौ लानानै पावारखौ मानो मोजाङै इउटिलाइज खालामनो रोङाखै बे मोनसे गेदेर सोंलु जायो जाय मानसिया बिथांखौ फिसियो जाय मानसिया बिथांखौ आखल गियान दिन्थिगासिनो दङ अब्ला बैबायदिनि सासे गेदेरमा मुं लाजाथावला दे मिथिखासै बैनि मेन्टेलिटिया माबायदि जागोन बेखौ बुजायगोन ना बुजाया जे किसुमान खोथाखौहाय गेदेरबो नायो उन्दैबो नायो बैफोर खोथाफोरखौ बुंजाथावा ससियेल मिडियायावहाय अब्ला मानो आं भिडिअखौ फुल प्लेटआव होनो थांगासिनो दं बिथाङा मा फोरमायदों दा कास्टम बसुमतारीयानो सोरबायानो होन टाइगारनि सायाव एक्सन लानो हागोन हाया गुबुनफोरनिया माथो हिन्जाव लाना खारदों होनबानो केस जायो केस होलायो पुलिस लाङो दा टाइगार बायदिया ब्लू फिल्म इसिबां गाज्रि फिल्मनि एक्टरजों रुजुदों भिडिअखौ नायग्रो फिल्मनि एक्टर बायदि नुयो ब्लू मास्टार बायदि नुयो जोंहा कास्टमखौ कोरियान फिल्मनि ब्लू फिल्मनि एक्टर बायदि सुयो मोजां नायथारनांगोन होनबासो नुयो बुजिबाय ब्लू फिल्मनि एक्टर कास्टम नोंखौ आङो ब्लू फिल्मनि एक्टर बायदि नुयो बाय बाय कास्टम खुलुमबाय आं जाबाय बडलेण्ड टाइगार अर्थात कास्टमनि कर'ना भाइरास रायजोफोर कास्टमखौ सेन्ट्रेल एबसुनिफ्राय मानो ओंखारनाय जादोंमोन नोंथांमोना मिथिगोन ना मिथिया कास्टम फंबाय कास्टम जाम्बि होननाया बेनो जे कास्टमा जाम्बा नङा एक्चुअली जाम्बिसो माने कास्टमखौ नुनायाव आङो तारमाने लेडिज बायदि नुयो हिजरा बायदि नुयो तारमाने लेडिज हिजरा हिन्जाव बायदि नुयो बेनिखायनो आं बेखौ जाम्बि होननाय जादों कास्टम जाम्बिया सेन्ट्रेल एबसुनिफ्राय मानो खिबु जोनानै आउट खालामजादोंमोन खिबु जोनाय बुंदोंसुन थास जोनानै आउट खालामखादों खेबसेनो आउट कास्टम जाम्बिया कास्टम बिनानावा बे बाथ्राखौ नों गावनि खुगाजोंनो बुंना लागोन ना नैबे फान्थाय गेलेनाया बुंना होनांगोन रायजोनि सिगाङाव 10-15 दिन समय होजों दे नों बुंना ला मोजां बाथ्रा जे आंखौ सेन्ट्रेल एबसुआ नै दायनि थाखाय खिबु जोनानै आंखौ दिहुननानै हरदो खेबसेनो होननानै नोङो मानिना ला सैथो बाथ्रा बुंनायाव मानसिफोरा निमाहा होयो रायजोफोर बिराद गोलाव हिस्टरि मा जानाय मा मानाय मानो ओंखार जादोंमोन
कास्टमखौ जुदि जोङो बरेसे जुदि सारि गान होनानै डुप्लिकेट खानाय गोलाव लागायनानै लिपस्टिक लानानै आखायाव आसान गान होनानै जुदि जोङो स्टेशन आरो बास स्टेन्डआव जुदि दे बाबा दे 10 टाका दे होननानै जुदि आखाइ खबनानै जुदि फैसा बिनो होयोब्ला कास्टमखौ हिज्रायानो हिज्रा बुथारगोन नंगौना नङा रायजोफोर एकदम हिज्रा बायदि नुयो आं बेखौ हिज्रा लेडिस हिन्जाव बायदि नुयो बेनिखायनो आं बेखौ जाम्बि होननानै बुंदों जाय हाग्रामा सरकारनि समाव मानसि थैलायनाय जादों मानसि बुथारलायनाय जादों मानसि गावथारलायनाय जादों बडलेण्ड बिग्राफोरखौ बुनाय जादोंमोन बडलेण्ड मोना होननानै हाग्रामा महिलारिया बुङोमोन बै सासे हाग्रामा लान्था मानसि बुथारग्राखौ मोजां मोनग्रा होननानै आङो हाग्रामाखौ बे कारनाव बुंदों 17 बोसोराव गोबां मानसिनि जिउजों खेला गेलेनाय जादों नैबे बैखौ बुथारो नैबे बैखौ बुथारो नै हारिया बुथार जायो बै हारिया बुथार जायो दिनि दावराव गाबोन दावराव बेनिखायनो हाग्रामाखौ आङो मा बुंदों मिथिगोना मानसिनि जिउजों गेलेनायखौ नायनो मोजां मोनग्रा सासे मानसि होननानै बुङो गोबां थैनाय जादों गोबां बुथारलायनाय जादों बै हाग्रामाखौ दिनै जोंहा कास्टम बिनानावा कास्टम हिज्राया मोजां मोननानै थांदों बिराद मोजांनि बिनि आदरखौ एक्सपेल खामजाग्राफोरासो बिपिएफआव हाबहैयो एक्सपेल खामजाग्रा मायबा मोनसे मायबा थाग्रा लोगोसे एनकाउन्टारनि वी वान जास्टिस बिदोलाय फैसिगोनलाय जोंना सेक्रेटारियेट जथेनाय अबेबा जथेनाय दा मोनसे खोथाया जाहैबाय जास्टिसखौ मोनमारगोन डिसिनो मेम'रेन्डाम गथायदो सिरि थादो जनक कुमार ब्रह्म जोंसार आदामोननि जास्टिसआबो दिनैसिम गैया अब्ला बे समाव रायजोआ मा बुंगोन बिथांजोनि वाइफ हिन्जावा मा फोरमायखो नायनानै लानो हागोन आंनो जाय बुथारग्रा बेखौ फासि अर्डार होनांगौ आंहा दिनै आथिं आखाइ सानाय सुनाय मावनानै जानो हाया फिसा सानैखौ खांनो थाखाय आंनो मोनथाय नांगौ राहा नांगौ आंनो मानसिखौबो दानो मानो बिदि खालामनांगौ नंखाय बांखाय दंफां फिसानि थाखाय बिदि खालामनाङा आरो पुलिसा कन्टेक्ट जानोसै बारहोनोसै जोंहा बाहाय मावनाय जानोसै आरो साइकेलखौ गावसोरनो हमो गावसोरनो फानफिन हरो जों बाहायसो मावनानै जायो सारमोन बिदि खालामनो नाङा आंहा दिनै फिसाया बिदा फंबाय गैया हारसिङैसो थैजासे आंनो फिसा सानै खांनो थाखाय राहा नांगौ नांगौ आंनो फिसाया सानैल' क्लास 6आव मोननाय 10 बोसोर जानाय सासे साराय बोसोरल' हिनजाव गोजा गैला आरो बेनिफ्राय रावबो जों बिसिजाय सानैल' संसार जानाय रावबो गैला बिदाबो गैया फंबायबो गैया जों मानसिखौ बुथारदोंबा जोंखौ मानो बुथारनांगौ दा बिनि फिसाफोरखौ सोर नायगोन सोर हमगोन दा सोर फोरोंगोन बिनि बिसि फिसाखौ जों मानिया दा लायगोन आरो लायनायाबा दरना होनसै जोङो बुख्रुबलायजोबगोन मानिया बेनि बिफाया 1 नाम्बार खलान मैदेर गावग्रा मैदेर खाथियाव बखान खुमाग्रा 1 नाम्बार खलान बिनि बिफाया गावग्रानि बिफायाबो खलान